खुलुमबाय लोगोफोर नै आं दिनै भिडिअ लाबोलायबाय बेलासे जानायनि पास्ता बनायनो नागिरदों दायो कबि गाजर फानलु हाइजें देखाबाय आरो सामब्राम होखाबाय दायो पास्ताखौ रुनोसै नायलांबाय था लोगोफोर पास्ताखौ रुदो दायो नै एसे गोबाव रुनांगौ जायो पास्ताखौ जायाखै नै गोरा दसे रुबावनो रुखांबाय दा हायखांबाय नै मोजां जाबाय नै जाथावथाव थाव होबाय थावखौ खम होनोसै दायो थावाबो दुंबाय दायो सामब्राम होबाय सामब्राम नै दायो एसे होबाय आरो गाजरखौ होनोसै माबाखौ कबिखौ होग्रोबाय बिनि उनाव गाजर होनोसै जों न'आव जागोनखाय सिम्पोल बनायना जायो संख्रि होनोसै न'आव जानायथ' सिम्पोल एवना जानोसै नै हायखांबाय दायो मोनबाय नोंसोरबो न'आव बनायनानै जानो बे बनायनो गोरलैसो रुनानै लाग्रोबानो जाबाय रुखांनानै सामब्राम फानलु होनानै कबि आरि होनानै एवनानै जा गोथाव गोरलैसो इयो बनायनो आं दायो एवखांबाय इखौ गोथाव जादों जों बनायनानै जा लोगोफोर दायो आं जाखांबावबाय जानानै गोथाव मोनजादों लोगोफोरनोसोबो नायनानै बनाय जा बनायनो गोरलैसो बियो नायलांबाय था आंनि भिडिअखौ आरो उननि भिडिअ बेलेग बेलेग नुलांगोन आरो अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम दिनैनि भिडिअ बिसिनोसै